श्रीरामपुराव पुलिसा गोबां बिबांनि कोरियानि सिगारेट हमदों। सिमुलटापु पुलिस आउटपोस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार रायनि दैदेननायाव दिनै फुंनि 10:30 रिंगासोआव श्रीरामपुर माहारियारि राजा लामायाव सरासनस्रायै सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि समाव RJ27 GB 9984 नाम्बारनि गंसे ट्राकआव गोबां बिबांनि गुबुन हादरनि सिगारेट हमनो हायो। लोगोसे बे जाथायनि लोब्बाजों ट्राक सालायगिरि आरो हेफाजाबगिरिखौ पुलिसा खायो। पुलिसा हमनाय ट्राक सालायगिरि आरो हेफाजाबगिरिखौ उत्तर प्रदेशनि थागिबि सत्यवीर आरो राकेश कुमार होननानै सिनायथिदों। गुबुन हादरनि सिगारेटखौ आयेन बेरेखायै गुवाहाटीनि सानसारिनिफ्राय मुजफ्फरपुरसिम लांबाय थानाय समावनो श्रीरामपुराव पुलिसा हमनो हायो। हमनो हानाय कोरियानि सिगारेटनि बेसेना गासै 20 लाख रांनिबो बांसिन जागोन होननानै पुलिसा मिथिहोदों। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।